थांनाय 20 सानसिमहालागै मानास समस्तिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव आङो दावबायनो नाजादों, रायजो राजाफोरजों लोगो हमलायदों। गोबां जायगायाव थांबाय, गोबां जायगायाव थांनो हायाखिसै, मानोना गिदिंजोबनाया जोबनायाबो माने सम्भब नङा। दा जि जायगायाव आं मोनहैफ्लाङाखिसै, सहैनो हायाखिसै, बिनि थाखाय आं गासै रायजो राजाफोरनियाव निमाहा बिगोन। दिनै आङो आंनि आंगोनि जायगा, जि जायगायाव आं जोनोम जादों, बेफोर जायगायाव रायजो राजाफोरजों रायज्लायनो फैदों। मानोना आंखौ बुंदों दे जोंनियावबो खेबसे बयनावबो नुजाथिफैनांगौ होननायखाय दिनैनि टाइमखौ आं लादों। दा दिनैनि सानसिम आं जेसेबांखिनि गिदिंबाय, रायजो राजाफ्रा आंखौ जेसेबांखिनि माने सापर्ट होबाय, आंनो जिखिनि माने रादाय होबाय, थ' बेखौ मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। आङो सानदों दिनैनि दिनावहाय आंनि देरहानायानो गेरेन्टि। देरहानायनि उनाव रायजोनि रादायखौ माबायदि मावफुंलांनो सानो? दा मानास समस्ति होनोब्ला दिनै आं मानासनि खना खनला गामिफ्राव गिदिंनानै मोनबाय। गोबां समस्याफोर दं, गोबां लामा मावनांगौ दं, दालां मावनांगौ दं, गुबुन गुबुन माने जेंनाफ्रा दं आरोखि। दा माखौ मावग्रोगोन होननानैथ' बुंनाय गैला। दा बे समस्याफोरखौ जेब्लानाखि खाबु मोनगोन, मोनफ्रोमखौबो मावफुंलांनो थाखाय थियारि। फारसेथिं जोंनि मानासाव माने गोबां ओनसोला दासिमबो माने गोरिब थाखोनि मानसिफोर दङ। दा बिथांमोननि थाखाय जिखिनि सरकारि आसनि थागोन, जायफोरखौ मावफुंनायनि खाबुआ थागोन, दा बेफोरजों आङो गोरिब गुन्द्रानि जिखिनि मावनांगौ खामानि दं, बेफोरखौबो माने मावनो थाखाय जेब्लाबो थियारि जानानै दङ। जिहेतु बिसायख'थि फोसावथि खालामनाया दिनै जोब्बाय, गेजेराव सानसेल'सो समफोरनो बिसायख'थिया, रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो? आं एसे सिगाङावनो खावलायखांबाय, नोंथांमोना हास्थायदोंमोनब्लाबो, लुबैदोंमोनब्लाबो बियो आंनि थाखाय सम्भब जायाखिसै। अब्लाबो आं साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनहा दि आंखौ सापर्ट खालामदों, बिनि थाखाय आं साबायखर बावहरगोन। माखासे जोंनि इडुकेटेड इयुथफ्राबो, बिथांमोनाबो आंखौ गोसो गुदुङै बे जायगाखौ दैदेननो थाखाय बिथांमोना लुबैनानै आंनि जानानै माखासे खामानि मावबाय थादों होननानै आङो मिथिदों। बेखौ मिथिनानै खोब मोजां मोनदों। खारन आङो इयुथफोरनि थाखाय गुबुन गुबुन समावहाय गोलाव समनिफ्राय आङो खामानि मावबाय थादों। जे जोंनि इयुथफ्रा माबायदि जानांगौ, समाजाव जोंहा इयुथफ्रा माबायदि दायित्व दङ। गुबुन गुबुन स्कुल, कलेज, इउनिभारसिटिफ्राव थांनानै आं इयुथफोरजों रायज्लायहैदों। समाजनि थाखाय आरो गावबागावखौ साफा साफा सुबुं फुंखा महरै गायसननांगौनि थाखाय जोङो माबायदि आगान सुरलांनांगोन, बेफोर खोथाखौ आङो इयुथफोरजों रायज्लायहैदों। गतिके आं साफ्रोमबो इयुथ नोंथांमोनखौ आं खावलायदों जे देरहाखांनायनि उनावहाय दिनैनि इयुथआ समाजाव मा लुबैयो, मा जाजानो लुबैयो, नोंथांमोननि साननाय हनाया माबायदि, थ' बेफोरखौ गासिखौबो आं मिथिजोबखागौ हिसाबै नोंथांमोनजों थाफानानै इयुथनि माखासे समस्याफोरखौबो आङो समाधान खालामनो जेब्लाबो थियारि। नैबे समाव सार, रायजोफोरनि गोबां अनसायनाय मोन्दों, माइन'रिटि सुबुंफोरनि, लाइमोनफोरनि गोबां अनसायनाय मोन्दों। दा बिथाङा नैबे समाव बेसेबांसो भट लानानै बेसेबांसो देरहागोन होनना सानो सार? दिनैनि दिनावहाय बेसेबां भट मोनगोन मोना बेखौ आं बुंनो गोसो गैया। जायखिजाया दिनैनि दिनाव आं जे देरहागोन, बे आङो माने कनफिडेन्ट रोखा दं। थेंक इउ सार।